Good morning लोगोफोर दिनैनि भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थालायबाय आरो नै जों दा दतमा कलेजाव दंफैयो ओमफ्राय ओरै बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्टनि शुट सोलिगासिनो दं शर्ट मुभिनि बेवहायनो कलेजाव एसे शुट लानो नागिरदों दा बेखौनो दसे उनावहाय एसे देखायनोसै लोगोफोर दा लानायफोरखौहाय दा नै कलेजखौबो एसे देखायनोसै कलेजखौबो नायदो दतमा कलेजखौ एसे लोगोफोर माबायदि नायदो कलेजआ दतमाना हाइ फाइ फुरा स्कलार जोबो ओरै आरो बिल्डिं जोबो ओरै सोरगिदिं ओरै आंजों लोगोसे सोर सोर दं नै नायदो ओरै हिर'आ बेनो औ आरो ओरै दंबावो जोंना फोजाखां उन्दु नै नायबाव एसे जायगाफोरखौबो देखायनोसै र' बिल्डिं गोजौआवसो लाहैगोन शुटआ बारा गोलाव नङा ससेल' दहाय माखासे एसे लाखांखाबाय ओमफ्राय दा नायदो लोगोफोर कलेजफोरखौ नायदो नै हिन्जाव प्रप'ज खालामनायनि सोबाखांजाबाय नै ओरै नायदो थाहो ओरैबायदि मोजां दतमा कलेजआ लोगोफोर नायदो ओरै गोजौनिफ्राय नै बेनो दतमानि कलेजआ नायदो ओरै लाजोबगोन बाउन आरो नै दिनै दतमायाव मोनसे गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय कलेजाव दिनै कलेज नै गोजौआवहाय गोदान लुफुंनाय बिल्डिंखौ अपेनिं खालामदोंनो बेनो गोजोनथाव बाथ्राया दतमा कलेजनिया बेनो एक्टरा सोमखोर बिराद समायना मोजां जाथारबाय दतमा कलेजआ कलेजनि गेटआ बेनो लोगोफोर नायदो बड'फा इउएम ब्रह्म कलेज दतमा ओंखारफिनबाय जों दा दस्रायाव थांफिनसै एसे आल्लाह आलहामदुलिल्लाह बांगालफोरनि आल्लाह बिस्मिल्लाह बेनो हिर'इना नै लकेसना चेन्ज जाफैफिनबाय
ओरै सोलिगासिनो ओरै फारसेथिं फटक सोलिगासिनो गाबथाय गाब Ready हो गाबथ'वाखै बानियाव action एसे गाबहां गाबहां जेब्लायबो सानहर नोंखौनो सानग्राखायनो नों होनलांजोबबाय Ready action जेब्लायबो सानहर नोंखौनो सानग्राखायनो नोंखौनो गोसोखांग्राखायनो नों बहा थायो थाया मिथियाबाबो गोसोआनो लांग्रा जाबाय बेयाव बुंबाय थायो ओमफ्राय I don't know. मैंने पहली बार सुना ये। हाँ, मतलब दिमाग में नहीं जा रहा है। गलत टाइम में गलत डिसीजन लेना सबसे ज़्यादा गलत है। सिनारिफ्रा बिफांजों माजों समायनाय लामायाबो ओरैबायदि रां Part-3 दिनैनि शुटिंआ दाख्लैथ' 1-2खौ हगारखांखाबाय दिनैना 3खौ लागासिनो दं शुटआ नायबानो जाबाय बुलायनाय सोलिगासिनो फिल्डआव जाला बुजानानै खम जारला बे ओरैबो नै गुन्दा लिदारानो बुजानानै सिखानो हायासै नाय ओरैनो नायनानै मोदै गजोबबाय बुलायनायखौ हा औ आंबो थाफागोन ए आङो जाला जोंहा खारै मेंग्लिजोबबाय लोगोफोर दिनै नै जोंजों होजाग्राफ्रा जाला मेंग्लिजोबबाय ओमफ्राय जोंखौ काराटि फोरोंग्राया नै मादै मोनसे ओरैसो काराटि जोंखौसो फोरोङो औ जोंहा जाला मेंग्लिजोबबाय बारा नङा दहाय नुवाखै फिल्डआव नोंहा बहाबा फैगो सादों दि दे सजोबबाय गथ' सिङाव फुरा ओरैनो खदै हो एसे ओमफ्राय गुन्दा लिदारा दै दंना गैया दै गैया एसे ओरै होनो आइदे हा मुटार फिन खेबसेबाव जोंहा नै कलेजाव फैफिनबाय कलेजाव दा एसे लास्टसिम दं नामा थैगनाया होजानानै दहाय बे होजानानै खम आखायानो देबबावबायसो आखाइ एसे लोरिबावबायसो फुरा एसे बेवहाय सोलिगासिनो ओरै एक्ट्रिसा हनै बेनो लाफैफिनबाय खाफालना बांसिन नुयोथ' साबसिन सिनायो थै जादों थै औ जाबाय दा दे जायो सोलियो एक्ट्रिसा सोलिगासिनो जारलासो रांनि शुटिं खालामदों
सोलिगासिनो जाबाय जोब्बाय ओं नोंसिना सुनि जालालै गथ' चलो चलो ओंखारफिनबाय दाना ओरै लामा एक्ट्रेसनि न'आव थांफिनसै एबार एक्ट्रेसनि न'आव लायबावनोसै दानिया नायदो आरो दिनै जोबनाय नंला खोमा आद्रा थाबाय लेटबो जाबाय दहाय बुलायलायनायावनो बेसेबा गोबाव टाइम लाबाय दा देखायबावनोसै लामाया Bro, geser Pak. Lehen. Halo. Kacau. Abi buntel sih lagi. Abi buntel sih lagi. Kasih berapa? Mau tuh jauh bro. Mau tuh jauh bro. Oi kuno. Wah. थाबथारासै र' बियो मेंनानै फुरा अरे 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 जानला मोनला खोनादोंलै मबारबा बांद्रायबा खाया जानला मोनलाखौ होखानाय नङा बिजौ होनो नाङा होखाया आं नोंनो होदलाना हो मा संनांगौ dia boys kena wa mental sa kana ko wa ngol la bung kawan nang siapa noi रायलायनो गैया नाम kawan ना लै होनोब्रा kenapa biku udah kayak gue नामा biku udah nama ओमफ्राय संनाया खोनानानै मिनिना खैजों मिथिबाय आं संनायखौ फुरानो बस्था सोलिगासिनो दं जोंहा दिनै मोनालायबाय रां पार्ट-3 नुनो मोनगोन बेखौ र' सानथामसो सानब्रैसो लागोन हगारनो बिनानाव इन्टारटेनमेन्टनावहाय नुगोन डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आं लिंकखौहाय नायदो उनाव ओंखारबा हनै मादै जेब्ला ओंखारो अब्ला डिसक्रिपसनाव होना होगोन आं voice lagasnya लोगोफोर मोनालायबाय दिनै ओमफ्राय नै बस्था लाफैदों ओमफ्राय बस्था लानायाबो जोब्बाय ओमफ्राय दा मादैनावनो दङ ओरैहाय ओमफ्राय दसे उनावहाय ओंखारसिगोन न' फारसे ओमफ्राय एसे आद्रा थाबावदों ओमफ्राय गाबोन बे ससेखौ लाफिननाय जासिगोन आरो ओमफ्राय रां दा माने नुगोन सानब्रै सानबासोनि उनावहाय नुनो मोनगोन ओमफ्राय भिडिअखौ दिनै बावनो फोजोबसै मोनाबायबो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो थाबैनो चेनेलखौ 1K खालामना हो बयबो
सापर्ट खालाम बयबो बाय बाय बावनो भिडिअखौ फोजोबसै नै जोंना हिर'आ दिनैना नै बेनो औ बिदाय लानोसै बावनो बाय गुड नाइटसै